जेब्ला जोंनियाव गोथार जुलि जानो नागिरो एबा गोथार जुलिनि थाखाय थामथिम जाबाय बिनि सिगाङावनो हौवा गोदान हिन्जाव गोदान लाहा हौवानि बिसय मोनथिग्रोयो एबा मोनथिनो नागिरो एबा नायबिजिरो। हिन्जावनि बिसय नायबिजिरगोन। जाय बिहामजोखौ जि नखराव लानानै फैगोन बै बिहामजोखौ नखरनि मानसिफोरा उदिस लागोन माबायदि बियो होननानै, बेसेबां फरायनाय, बेसेबां आखा फाखा, मा खामानि मावो, बेसेबां रोंगौ, मा खामानिखौ रोंगौ, बिनि आखल आखुफोरा माबायदि, बेफोर गासैखौ नायबिजिरनायनि उनावसो उनावहाय थाङै थाङै जोबथायाव गोथार जुलिया जाहैयो। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर जाहैबाय गुनफोरखौ नायगिरनाय। बेसेबां मोजां गुन दङ बै जागोन बिहामजोनियाव, बै जागोन बिजामादैनियाव, बेसेबां मोजां गुनफोरा दङ, माबाफोर गाज्रि गुनफोर दङ नामा, बेफोरखौ गासै सालिजारि खालामखांनायनि उनावसो हाबानि फारसे आवगायलाङो। आरो हमनानै ला, जेब्ला जोङो हाथाय बाजाराव थांगोन अब्लाना जोङो माबा मोनसे बेसाद बायनो नागिरोब्ला, हमनानै ला मैगं गोथांफोरखौनो बायनो नागिरोब्ला, जुदि आलु बायनो नागिरोब्ला आलुखौ जोङो मोनफा मोनफा नायनानैसो बायनानै लायो। बेयाव माबाफोर गेसाव दङ नामा, माबाफोर गाज्रि नामा, माबाफोर दागो दङ नामा, माबाफोर दानजानाय दङ नामा, बेफोर गासैखौ नायखांनायनि उनावसो आलुखौ सुनो थाखाय होयो। बेफोर जाहैबाय जोङो मोजांखौ नायगिरो। सानफ्रोमबो जोंनि जिउआव थांना थानाय समाव जोङो मोजांखौ नायगिरो। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो सैथो इसोरखौ सिनायनो हानायनि माखासे इसोरनि गुनफोरनि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। येस अनजाग्रा प्रियफोर, जेरावहाय गोबां सुबुंफोरा गोनो गोथो, जोंनि बुहुमाव पृथिबियाव एथ'ग्राब धोरोमफोर दङ, एथ'ग्राब इसोरफोर दङ, मोनफ्रोमबो धोरोमफोरा गावबा गाव इसोर बानायनानै लादों एबा इसोर होननानै जायखौ फोथायदों बेखौनो इसोर होननानै जोङो फोथायो। दा सैथो इसोरखौ सिनायनो हानायनि, जेरै जोङो मानसिफोरखौहाय नायनायनि गेजेरजों बियो मोजां बियो गाज्रि गोबां बाथ्राफोरखौ बुङो, सायख'यो, बिनि उनावसो गावनि लोगोखौ सायख'यो। जात मुवा बायनो थांनायाव मोजां गाज्रिखौ नायनायनि उनावसो सायख'नानै लायो बियो मोजां होननानै। थिग बेबायदिनो एथ'ग्राब धोरोम थानायनि उनाव बुहुमाव एथ'ग्राब इसोरफोर दङ। बे इसोरफोरनि गेजेराव सैथो इसोरा सोर? आरो सैथो इसोरखौ सिनायनो थांनायाव इसोरनि गुनखौ नायनांगोन, इसोरनि केरेक्टारखौ नायनांगोन, इसोरनि नेचारखौ नायनांगोन। अब्लानो जोङो सैथो इसोरखौ गोरलैयैनो सिनायनो हागोन। दा बेयावहाय सैथो इसोरा सोर बिनि मुंखौ नोंथांमोननो मोनथिनायनि सिगाङावनो नोंथांमोना गासै भिडिअखौ नायनांगोन। आं जोबनायावसो बे बाथ्राखौ मोनथिहोगोन जे थारैनो जोंनि जिथु नेचारफोर, केरेक्टारफोर, जिथु इसोरनि केरेक्टारफोर दङ, बे केरेक्टारफोरखौ मोनथिजोबखांनायनि उनावसो जोङो सैथो इसोरखौ मोनहैनो हागोन। दा बेयावहाय मोनफा मोनफा इसोरनि जिथु नेचारफोर दङ, बे नेचारफोरखौ नोंथांमोना मोनथिग्रोनांगोन। दे अब्ला मोनसे खामानिखौबो मावनानै लादो, बेनो जाहैबाय सोरबा जुदि आंनियाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसेयैनो नोंथाङा मोनसे लाइक होदो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो आङो गोसो गुदुं जानानै सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो थाखाय गोसो जाबाय थायो। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ साफ्रोमबो मोनथिथों होननानै नोंथाङा शेयार खालामनानै होनो हागौ। सैथो इसोरनि सेथि गुन, बेनो जाबाय गोथारथि, पबित्रता, हलिनेस। गोथारथिनि ओंथियानो जाहैबाय पाप गैयै आरो गासैबो रोखोमनि गोरोन्थिनिफ्राय गोजानाव थानाय। इसोरनि बे गोथारथि गुनानो इसोरखौ बयनिख्रुइबो आलादा खालामो। बाइबेला फोरमायोदि इसोरा गोथार होननानै, आरो बिनि गोथारथि जानाया न्याय, अननाय आरो दयाया मोनफ्रोमबो खामानिनि गेजेरजों नुजायो। जायखौ जों इसोर होननानै खुलुमो, सिबियो, बे इसोरनियाव बे अननाया दङना गैया बेखौ जोङो सेथियाव नायबिजिरनांगोन। दे दानाब्ला जोङो थांदोनि इसोरनि नैथि गुन, बेनो जाहैबाय अननाय, प्रेम, लाभ। इसोरनि बयनिख्रुइबो देरसिन गुनानो जाहैबाय अननाय। इसोरनि अननाया बेबायदि अननाय जेराव बियो मानसि माहारिनिफ्राय, हार जिबि प्राणिनिफ्राय जेबो लाफिना, सर्तहीन अननाय, बेसेन गैयै अननाय। डेट मिन्स बेसेन लायालाफानो अननाय। गासैबो सुबुं माहारिफोरखौ इसोरा ओरैबायदि अनो जेरावहाय गावनि अननायनि बदलै बियो जोंनिफ्राय जेबो नायगिरा। बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ सुख सान्तियाव थानायखौ बियो मोजां मोनो, बयखौबो हेफाजाब होनो मोजां मोनो, बयखौबो अननो गाहाम मोनो। बे इसोरा बेबायदि इसोर जायो। इसोरनि बे नैथि गुनानो जाहैबाय अनसुला। दा बे इसोरा, जाय इसोरखौ जों साफ्रोमबो खुलुमगासिनो दङ, बे इसोरा बेसे अनसुला बेखौ जोङो नायबिजिरनांगोन। जोंखौ अननायनि बदलै बे इसोरा जोंनिफ्राय माबाफोर नायगिरो नामा?
जाय इसोरखौ जोङो खुलुमदों बे इसोरा जोंनिफ्राय माबाफोर नागिरो नामा बेखौ नायनांगोन। मानोना सैथो इसोरनि जिथु गुन दङ बे इसोरा जोंखौ अनो आरो बे अननायनि बेसेन बियो जोंनिफ्राय लाफिना। बिनि अननाया एरैनो होनाय अननाय, जोंखौ एरैबायदि अनो जेरावहाय बियो बेसेन गैयालाबानो जोंखौ अनबाय थायो। आरो बिनि अननायनि बदलै माबा मोनसे नागिरदोंब्ला बियो इसोरनि अननाय जानो हाया। थामथि इसोरनि गुन बेनो जाहैबाय सुबुं माहारिनि दुखुखौ बियो नायनानै थानो हाया। करुणामयजों सुफुंजानाय कम्पेशन, इसोरा सुबुं माहारिनि दुखु खैफोद जेंनाफोरखौ नायनानै थानो हाया। बियो अनखाङो, बियो अनो। जाय सुबुंफोरा सैथो इसोरखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमो, गोसो गोरबोनिफ्राय गाबज्रियो, बै साफ्रोमबो सुबुंफोरखौ अनखाङो, बिथांमोननि दुखुफोरखौ गोजान खालामनानै होयो, खैफोद जेंनाफोरखौ बोस्रांनानै होयो। बेल' नङा, एरैबायदि इसोरा एरैबायदि अननाय करुणामय, जाय सुबुंफोरा पापी इसोरनि बिरुद्धि खामानि मावो, बै इसोरनि बिरुद्धि खामानि मावग्रा सुबुंफोरखौबो बियो अनखाङो। जेब्ला बियो गोसोआव गाबो, जेब्ला गोसोआव अनुताप जायो, इसोरनि खाथियाव फैयो, अब्लाना बै इसोरा बैनि गासै पापफोरखौबो निमाहा खालामनानै अनखाङो। इसोरा अनखांग्रा आरो बे गुना जों खुलुमबाय थानाय, खुलुमनाय सिबिनाय बै इसोरनियाव दंना गैया जों बेखौ नायनांगोन। दे दानाब्ला जोङो थांदोनि इसोरनि ब्रैथि गुनखौ नायदोनि, बेनो जाहैबाय बिसारगिरि एबा बिजिरगिरि, न्याय प्रियता, जास्टिस। इसोरनि जिथु बिसार जायो, बिजिरनाय जायो, अरायबो सैथो जायो। जोंनि जिथु बुहुमनि माखासे खान्थिफोर दङ, जोंहा जेरै कर्टफोर दङ, बे कर्टआव जोङो सैथोब्लाबो असैथोब्लाबो जुदि फोरमान होनो हायोब्ला, जेथिंनो फोरमाना जायो थिग जायो, बिथिंनो बे मानसियानो देरहायो। सोरबाया सैथोथिंबो थानो हागौ, सोरबाया असैथोथिंबो थानो हागौ। उकिल जिथु दङ, उकिला सैथोआवबो थायो, असैथोआवबो थायो आरो बिसोरो नांज्लायबाय थायो। आरो बेबायदिनो माब्लाबा असैथोआबो देरहानो हागौ, माब्लाबा सैथोआबो देरहानो हागौ, माब्लाबा सैथो नङियाबो देरहानो हागौ। नाथाय इसोरनियाव बे गुना गैया। इसोरा अरायबो सैथो बिजिरग्रा, सैथो बिजिरगिरि, सैथो नायबिजिरगिरि एबा सैथो नायग्रा। इसोरा माब्लाबाबो मानसिनि मोखांखौ नायनानै बिजिरा। दे अब्ला जोङो नायदोनि इसोरनि बाथि गुन, बेनो जाहैबाय जोबनो गैयै गोहो गोनां, परम समार्थि, अमनिपटेन्स। अनजाग्रा प्रियफोर, जों मोनथिगौ जों मानसि माहारिनियाव जोंनियाव गासैबो जोबनाय दङ। थाखा फैसानि बोलोखौ लाब्लाबो जोंहा जोबनाय दङ। नाथाय इसोरनि जिथु बोलो दङ, बे बोलोआ जोबनो थाङा। जोबनो गैयै बोलो इसोरनियाव दङ आरो गासै खामानिखौ मावनो हानाय गोहो बोलोआ इसोरनियाव थायो। जों मानसिफोर बायदि बबेबा मोनसे खामानिखौ मावनो हायै इसोरा जाया। इसोरनियाव गासै खामानिखौबो मावनो हानाय गोहो सक्ति बोलोआ दङ, बिनियाव हायैया जेबो गैया। इसोरनि गोहोनि एग्जाम्पल बेनो जाहैबाय इसोरा बुहुमखौ सोरजिबाय, मानसिखौ सोरजिबाय, गासै नुनाय नुयैखौबो सोरजिबाय, थैनायखौबो बियो फोथांनो हायो आरो सोमोनांथाव खामानिफोरखौ बियो खालामो। जेरैहाय बेमारफोरखौ जों फोसाबनानै होयो आरो गोबां रोखोमनि सोमोनांथाव खामानिफोर दं। दे दानाब्ला जोङो इसोरनि दथि गुनखौ नायदोनि। बे इसोरनि दथि गुनानो जाहैबाय गासैखौबो नुजोबग्रा, गासैखौबो मोनथिग्रा, सर्वज्ञान, अमनिसाइन्स। इसोरा गासैखौबो मोनथिजोबग्रा, नुजोबग्रा होननायनि ओंथियानो जाहैबाय इसोरा गोदोनिखौबो मोनथिगौ, दानिखौबो मोनथिगौ आरो फैगोनखौबो मोनथिगौ। पास्ट, प्रेजेन्ट, फिउचार गासै बाथ्राफोरखौ बियो नुयो, गासै बाथ्राफोरखौ बियो मोनथियो। मैया मा जाना थांखो, दिनै मा जादों, गाबोन मा जागोन, बेफोर गासैखौबो इसोरा मोनथियो। आरो बे इसोरा मानसिनि गोसो इसिंनि बाथ्राखौ मोनथिगौ। मा सानदों, मा मावनो नागिरदों, बेफोर गासैफोरखौ बे इसोरा मोनथिगौ। बे इसोरनि नोजोराव एबा बे इसोरनि नुनायाव जों मोनसेबो खामानिखौ सिरि सिरि मावखोमानानै थानो हाया। गासै खामानि, गासै बिसयखौबो बे इसोरा मिथिगौ। बे जाहैबाय इसोरनि मोनसे गेदेर गुन। दे दानाब्ला इसोरनि स्निथि गुनखौ नायदोनि, बेनो जाहैबाय जेरावबो थानो हाग्रा एबा जेरावबो साग्लोबनानै थाग्रा, सर्वव्यापी, अमनि प्रेजेन्स। इसोरा जेरावबो थाग्रा, बिनि ओंथिखौ जोङो थोंजोङैनो मोनथिखाबाय। इसोर गैयै जायगा जेरावबो गैया आरो इसोर गैयै जेरावबो गैया।
जोङो बहाबा थाङोब्लाबो इसोरा जोंजों लोगोसे दङ। न'निफ्राय गोजानाव थांब्लाबो इसोरा जोंजों लोगोसे दङ। जोङो न'आव थाब्लाबो इसोरा जोंजों लोगोसे दङ। इसोरा गासैखौबो नुयो। इसोरा बयजोंबो लोगोसे थानो हायो। जों बे बुहुमनि जेसेबांखि खना फारसे खारखोमानानै थाया मानो, जोङो इसोरनि नोजोरनिफ्राय, इसोरनि उपस्थितिनिफ्राय खारखोमानानै थानो हानाय नङा एबा थानो हाया। बे जाहैबाय इसोरनि मोनसे गेदेर गुन। इसोरा जेरावबो थानो हायो, बयजोंबो थानो हायो आरो बयनियावबो थायो। दे दानाब्ला इसोरनि 9थि गुनखौ नायदोनि। बेनो जाहैबाय इसोरा सैथो, परम सत्य, ट्रुथ। साफ्रोमबो मानसि माहारिनि खुगानिफ्राय सानसेयाव खनसेब्लाबो हयथ' नंखाय बाथ्राफोरा ओंखारनो हागौ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना इसोरनियाव नंखाया थाया। इसोरा माब्लाबाबो असैथो बाथ्राफोरखौ बुङा। इसोरनि बुंनाय बाथ्राफोरा माब्लाबाबो फेलें थाङा। इसोरा जाखौ बुङो बेनो जायो आरो बेनो सैथो। आरो इसोरा जेखौनो बुङो बेनो जाफुंसारगोन आरो बेयो सैथो जागोन एबा जाफुंसारगोन। माब्लाबाबो फेलें जानाय नङा। बेनिखायनो बिनि फंफ्रोमबो बाथ्रा बुंनायफोरा सैथो जायो आरो इसोरा सैथो। दे दानाब्ला जोङो थांदोनि इसोरनि गुथि गुनखौ नायदोनि। बेनो जाहैबाय अनसुलानि गुन एबा माहि आखु, अनुग्रहकारि, ग्रेसियासनेस। इसोरा माहि आखुनि, बे जाहैबाय अनुग्रह खालामग्रा। बिना सर्तआवनो बे इसोरा गासैबो फोथायारिफोरनो, जाय मानसिफोरा इसोरखौ गोसो गोरबोनिफ्राय हास्थायो, साफ्रोमनोबो बियो गावनि आशीर्बादखौ होयो। जों सुबुं माहारिफोरा पापी, इसोरनि बिरुद्धि खामानि मावो, इसोरनि उल्था खामानि मावो। इसोरा जिखौ हास्थायो बेफोरबायदिखौ जाजोबनो हाया। अब्लाबो इसोरा सुबुं माहारिफोरखौ एसेबां अनो, अनुग्रह खालामो, गावनि आशीर्बादखौ होबाय थायो। जेन साफ्रोमबो सुबुं माहारिफोरा गोसो गिदिङो, गाज्रि खामानि मावनायनिफ्राय गोसो फिदिंनानै सैथो इसोरखौ जेन खुलुमो, बेनि थाखाय बियो अनुग्रह खालामबाय थायो। दे दानाब्ला जोङो थांदोनि 10थि इसोरनि गुन। बेनो जोबथा गुन। बे जाहैबाय सोलायनो रोङै, अपरिबर्तनीयता, इमिउटेबिलिटि। बुहुमाव नुनाय मानियानो गासैबो सोलाय सुला। मोनसे जायगायावनो थाबाय थानो माब्लाबाबो हाया। मानसिया जोनोम जायो, गोरलैनिफ्राय लाना बोराय जानानै थैलाङो। दंफां लाइफांफोराबो फिसानिफ्राय गिदिर जानानै थैलाङो। दैमाफ्राबो रानलाङो। बेबायदिनो बुहुमाव थानाय गासैबो सोलाय सुला, गासैबो गोमोरसुला, गासैबो गोमोरलाङो। नाथाय इसोरनि जिथु गुन दङ, बे गुना जाहैबाय, सोमोनांथाव गुना जाहैबाय, इसोरा माब्लाबाबो सोलायनो रोङा। बेनो बे दङ। मैया जेरैमोन दिनैबो बेबायदिनो आरो गाबोनबो बेबायदिनो थागोन। मानसि आरो बुहुमा सोलायगोन, जोबलांगोन। नाथाय इसोरनियाव सोलायनाय गैया। इसोरा जेरै आवगायमोन दाबो दङ, गाबोनबो बेबायदिनो थाबाय थागोन आरो बियो इसोरनि मोनसे सोलायनो रोङै गुन। नायगिरिफोर, बेफोरनोमोन गासै 10दा इसोरनि गुनफोर। 10 इसोरनि गुनफोरखौ जोङो अध्ययन खालामोब्ला, देहेन खालामोब्ला, सैथो इसोरनि बिसय मोजाङै जोङो मोनथिगोन आरो जोङो मोनसे फाइनाल फारसे सहैनो हागोन। दा अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासै गुनफोरा सोरनियाव दङ, जोङो बेखौ नायदोनि। बे मोनफ्रोमबो गुनानो दङ जाहैबाय बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनियाव। येस अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टनियाव बे गासैबो गुना दङ आरो जिसु ख्रिस्टआनो इसोरा। बे बाथ्राया जे सैथो, जिसु ख्रिस्टआनो जे इसोरा, बे बाथ्राखौ रोखा रोखायै नोंथांमोना मोनथिबावनो हाबावगोन। डिसक्रिपसनाव थांगोन। डिसक्रिपसनाव आङो बे गासै डिटेल्स मेसेजखौ कपि पेस्ट खालामनानै होगोन आरो बेयावहाय मोनफा मोनफा बाइबेल सिरिफोरखौबो रोखायै मोननो हागोन। दा बेयावहाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बैफोर बाथ्राफोरखौ फरायगोन, देहेन खालामगोन। बेयावहाय नोंथांमोना बाइबेल सिरिनि गेजेरजों रोखा जानो हागोन जे जिसु ख्रिस्टआनो बै इसोरा होननानै। नाथाय मोनसे बाथ्राया बेनो, जि डिसक्रिपसनाव थागोन बे जाहैबाय जिथु वर्ड्स सेन्टेन्सफोर जागोन बे हिन्दी रावाव जागोन। अब्लाबो नोंथाङा देहेन खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना इसोरनि गुनफोरखौ मोनथिबाय आरो सैथो इसोरखौ मोनथिबाय। इयुननि समाव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना नेबाय थादो। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।